Bonosher Brothers MC is going to host the Assam Riders Meet 4th edition in Baukungri Hills on the 7th and 8th of March 2025. Buria, Newton Buria. Hello guys, welcome back to my KBS travel story. I hope नोंथांमोना गासिबो मोजां दङ ओमफ्राय गोदान बोसोरनि बेनो फार्स्ट ब्लग जागोन हेपि निउ इयार गाइसमोन मोजाङै सोलिलांनो हाबानो जाबाय बे बोसोरावबो थांनाय इयार्सनि बायदि स' लोगोफोर आङो मोनसे राइड खालामनो नागिरलाय गोजाना नङा जोंनि बड'लेण्डआवनो चिरां डिस्ट्रिक्टआव माने दा थांबा नुखागोन नोंसोर आं बबे जायगायाव थांगोन माने बर'नि मोनसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव मुंदांखा मोनसे पिकनिक स्पट आरोना बियो दा नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो नै बैनायमोनाव दंफैयो हाइवे खाथियावहाय दा आङो सासे लोगोखौ नेगासिनो आरो माबाखौहाय लकनारखौहाय जोंनि क्लाबनि मेम्बार बेखौ फैगासिनो मानसिया न'निफ्राय आं न'आव थाङासै डाइरेक्ट बेयाव नेबाय आरोना आं मानसिखौ स' लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फिउल आप खालामदों फिउल आप नै खाथिसोखाना बारा सोआसै आं 500निल' सोबाय बाहायजों आजों दं दा So finally guys, BRM सफैबाय आरोना नायनो हागोन मा मोनखो आच्छा दा नायसैना मोजाङै थ' लोगोफोर एन्ट्रि खालामग्रोसै आरोना टेन साइडआव थांग्रोसै जोंहा माखासे लोगोफोरा थांनानै दंहैखायो नालाय थ' लोगोफोर नोंसोरखौ डाइरेक्ट टेन साइडआव लोगो मोनसै आरोना Moli di stol nih guys menurut. Oh selap yang dong nih. Oi. Welcome. Oh, you tahu kan? Ini dia. Olamir, wow. Daria. Baik. Masih resmi ya beri dong. Daria, baik. Saya mau modify kamu kenapa ke? Saya nih orang Bangkok. Deh. Bangkok style. Mo장 na ओमफ्राय जिल्ला जोबसिगोन नै मोजां जोङो स्पेशल BRM नि थाखाय ना आदा ना माने बेयाव एक्सप'बो जागासिनो बे जोंना टेन साइडआ ओरैजाय माने BRM आहाय ओरैजाय ओमफ्राय नैबेहाय माने पिकनिक स्पट आरोना वाव डेन्जार We can do it better. Come on. You guys have been amazing tonight. If she holler, let her go. She's indecisive. She can't decide. What's up, Raiders? If you know this one, let's sing it all.
Cielo y tierra y no te encontré. Hello guys, good morning. Mari bizi जाखो? हायाव नुदों आं बाल बेखौ ओरैजो खारहरामोन नुबाय बेना स्लिपिं मेरा गेजेराव बाव थोब हाबबानो जायोमोन गेजेरावहाय बिथिं मानोथो होनदों डाइरेक्ट बै गेजेराव हाबखानांगौमोन जिबुफ्रा मानसि मोजां नङालै खामानि दङ नै नागिन मेन ओमफ्राय नायदो मानसिया जेकेटसो बाव आयौ फाग्ला बिदि हायावसो उन्दुजायो थैयोलै फाग्ला गैला दा गारबायानो सिजोबसै गारि सिङाव उन्दुजाबायमोन ना होमबा आं गारियाव उन्दुखादोंमोन बेनो लिकबोग्राया आदा बिराद मोजां जायगा दं जाबाव फाग्ला माबायदि बार फैयो जाखो जाबाव नै Hello brother, good morning. Hello brother, good morning guys. Subah the Karma rider. Yeah, morning. Yes. Man, boy. Slow race. 고성 유건 고성하자라 고성하네 리건 고성 보랴 리선 보랴 chicken. Hello, Chick. 강대. Chick.
Wonderful. Winning and losing is a part of life. No problem. You should try. Try hard. Please clear the finishing lines. Yes. I can see the Surya is... Oh my God, no. Well, we have a 3 participants here. The last three. Oh, okay, you're out. Now vote 2, please. Finish it. You're the winner. Okay. Final round. Here, the second participants. Yes, are you ready? Okay. Jai Salagan Benin. Winner Jaga. This is the final round. This is the final round. Come on. From here, we will be getting first and second. Please follow your own track. Wonderful. Good effort. Please be on your own track. Yes. Please clear the track. My brothers, please move out. Clear the track. Wonderful. Good effort. Yes, you are disqualified, brother. Please, out. Follow your own track. There. Out. You have changed the track. That was not your track. You are the second last participants. You track is straight. You came to the last participants track. That was the rules of. Congratulations. Please don't mind. You are also the winner. We're going to have the next event, next game, that is the fittest men. Are you guys ready? Okay. On my whistle, okay? Basan. Hey. Ismail. Come on, let's go for Gautam! Make sure that you will not make injuries to your opponent teams. It's a brotherhood friendly match. We have the first winner, that is Ganjima. And the winner is Abhijit Bhardwaj. Okay. Count should be louder for everyone. Okay. With the... Hold on. Ropes down. Okay. Ready? Hold the ropes. On my count and third whistle. Okay. 2 counts and third whistles. Are you ready? Ready? 1, 2. Come on, make some noise for Bonasol. Come on, make some noise for Kachari House. Make some noise. Bonasol. Kachari House. Wow, tough match. Come on, push yourself. Come on. Try. Work hard. Wow, wonderful. Try. It's a tough match. Wonderful. And Kachari, yes, you can do it. Come on. Push harder. Yes. Run with your bikes. Yes, push. Fast. Yes, Ganjima is leading. Second with the PRMC. Yes, you can turn your bike. Place your bike. Turn. Yes, place it back. Line the picture. 10 push-ups. Line the picture. You should place. Yes, 1, 2, 3, 4. Okay.
Let's do the same. Let's घुमा के रखना है. Ganjemani ना भाई Ganjemani. Okay, we have the winner here. What's your name? Vishnu Vasumatra is the winner for the strongest man from GGMC, Gajima Gateway Motorcycle Club. All right. Muncha. check. When I say who's got rhythm, you people gotta stop. Who's got rhythm? It's who's got flow. Come on, nigga, I'm loud. Who's got rhythm? Wife. Wifey. It's rock on, baby. Husband. Got rhythm. Who's got rhythm? That's right, man. So today last day आरोना बयनिसिमबो गुड मर्निं खौ जासिहरनाय जाबाय फुंनि दा 7:36 जाबाय स' लोगोफोर नै आं नोंसिनो जोंनि गुडिस बेगखौ देखायाखैमोन ना दाखालिफोर आं देखायनोसै आरो नोंसिनो मा मोन्दों स' लोगोफोर नोंसिनो नायबाय थाबानो जाबाय दा एसे 10:00सोआवनो ओंखारगोन जोङो फुंनि 10:00सोआवनो पेकिं सेकिं खालामजोबखांखाबाय आंनो गासिबो मोनसे ओमफ्राय नैबे मोननाय आरो बियो जों माबायाव मा होनो BRM-आवहाय देग्लायनि 5 एडिशन 2025 BRM-नि गुडिस बेगा बिदि आरोना नोंसिनो मोननै मोनथामसो बुस्थु देखायनो मा मोना नैबे जाबाय ब्रास हिमालया ब्रासनो ओमफ्राय नैबे टिसार्टआ बिदि आरो BRM-नि लग' दंबाव उनाव आंनि ब्लगआव नुखागोन र' ओमफ्राय काप मोन्दों नैबेबायदि माग मोन्दों आरो नैबे बगथ'ला आं थाथोंसै बिदिनो ओमफ्रायो नैबे फ्लेगआथ' जोंनिसो आं बानायहोनाय ओमफ्राय नै किचेन साबि केस मोन्दों आरो ओमफ्राय दंबावो नै गल्डेन लेंगुरनि दङ स्ट्राइकार ओमफ्राय BRM-नि स्ट्राइकार ओमफ्राय नैबे फाल्कन जंगल रिस्ट'र मानास नेसनेल फर्टनि ओमफ्राय नैबे पेचेस बड'लेण्ड राइडार्स मिट भलिउम 5नि ओमफ्राय नैबे जाहैबाय मोनसे दंबावो गल्डेन लेंगुरनि पेचेस स' थेंक इउ BRM एन्ड गल्डेन लेंगुर MC ओमफ्राय ब्लगखौ आं बेयावनो फोजोबसै दा दसे थानानै पेकिं सेकिं खालामनानै डाइरेक्ट ओंखारसिगोन आरो बेखौ बावबावदोंमोन नै माबानि BRM-नि माबा पेचेस आरो बे जेबो गैला जोब्बाय बेनोसै आरो ओमफ्राय बेगा बे आरो बेगा क्वालिटिया मोजाङानो आरोना एथ' गाज्रि नङा गोगोम बुरजा फैदों माथो बिसोर खावसेफ्रानो ओंखारबायानो माने 50%आनो ओंखारलांजोब्बाय माने माने खाथिखासो नालाय ओंखायनो दसे थानानै सान्दुं सायनानै थांसै आरोना जोंबो ओंखारसिगोन जोंनाबो नै अलमस्ट जाजोबखाबाय पेकिं सेकिं दा औ आंनाबो जायाखै जागासिनो दं जोंहाथ' खाथिसो खिन्थु ब्रादारना खिन्थु एकदम गुवाहाटि
दिनैनो डाइरेक्टनो मारिखागोन ना ओरैनो फरायसायाव सहैगोन बायदि माबासोआव आङो मोना ना पासता सयता सयता सातता जालांगोन खोमा नोंना लासै लासै थांदो लास्ट डे BRM लास्ट ब्रेकफास्ट खालामना थांसिगोन ओरैजाहाय माबा स्टेज ओमफ्राय ओरैजाहाय जानायनि केटारिंनि ब्रेकफास्ट खालामनानै ओंखारसै आरोना जोंबो अलमस्ट पेकिं जाजोबखाबाय डाइरेक्ट ब्रेकफास्ट खालामसै ओंखारसै मैया मोनायाव रंजानायहाय गारमाया एसे बोरैबा जालायबाय आंना लास्ट ब्रेकफास्ट फुरि गुगुनि दाउदै ओमफ्राय स्लाइसबो दंमोन नै वेलकाम टू माय आगदाजों जाब्रा आगदाजों मा खिबु सुग्राजों जायो थाखा फैसा गोनां मानसि